एक नं आरो दुइ नंनि गावबुरा ना होमबा आदा ओमफ्राय जोङो दा फुरा सार्भे खालामगासिनो आरो ना सोरना सोरना डेमेज जादों बेखौ नायनो फैदों आरो ना ओमफ्राय गायजोबखाबायमोन ने आदा गायजोबबायमोन दा गोदान गायफिननांबाय औ सोरबा सोरबा गोदान गायफिननांबाय आरो ना ओमफ्राय दैया फुरा जाखादोंमोन नामा फुरा फ्लाटखामोन ने आच्छा नै जों दा एकदम थांगासिनो दङ एकदम दुब्लि बारि बारि ओमफ्राय ओरैबादि सान्दुंखा आरो गायफिननांगौ दाना खोथियानिसो प्रब्लेम जाबायलै सार जोंहा खोथिया प्रब्लेम जाबाय ने आच्छा गायफिननो उसुबिदा जाबाय माने गलाबलांजोब्बाय आरो ना गलाबलांजोब्बाय औ लिरो बेसर ओंखारजि ना ओमफ्राय गामिया गामियाथ' ओरै एक नं बरलादांगुरि आच्छा हाया दुइ नंआव गोलैदों आच्छा दाख्लै दि दैबाना जादोंमोन ना बे माबायदि अबस्थामोन दाबो जेखौ फुटल'मोन ओरैबायदि औ ओरैबायदि अभारखामोन आरो अभारखामोन औ आच्छा ओरैनो नोंना खै बिगासो खथि जागोन ओरैनो 4 बिगासो जाबाय 4 बिगा टटेल बे खोथिया आरो गायखांनाया थांजोब्बाय आरो बेनो औ ओमफ्राय बे मोजाङाथ' एसे थाबाय औ बे हलाबलांजोबदों नै हरैबो हनै ओरै सिनाहाबो जों दा बे समाव दङ होमबा 2 नं बरलादांगुरि आरो 1 नं बरलादांगुरिनि माने फिल्डआव आरो ना होमबा औ ओमफ्राय नोंगौ खोथियाफोरा माने जामारदों आरो बे साइडआव माने अभार फ्लाड जाखादों जाहैदों आरो नोंगौ आंबो फैखादोंमोन अन दा स्पट दाख्लै नायफैखादोंमन ओमफ्राय दिनै फिन खेबसे माने क्रप डेमेज सार्भे खालामनो फैनाय जाहैबाय आरो ओरैबादि सान्दुंखा ओमफ्राय नै दा मालाय नै बाजैया माइ गायगासिनो नै नायदो सान्दुं गोसायावबाबो आबादारिनि लाइफ आरो उफाय गैया मावखानांगोन ना होमबा बाजै मा माइ गायदों रन्जित आच्छा दे मालानिफ्राय गाया ना दिनैसो ओमफ्राय दिनै गायफिनबाय आरो ने आच्छा रन्जित माइ गायदों बाजैया नै सान्दुं गोसाथार ना मथा मथि फुरा गायनाय फुनाय थुमथाम दा फिल्डआव दङ बहुद गोबांथार आबादारि आइजोफोर ओमफ्राय दाख्लै दैबानानि थाखाय किसुमाना थाथ'नांदोंमोन जाहैदों माने गायनो हास्लाबाखैमोन दैया माने बिराद अभारमोन नालाय ओमफ्राय दा सोरनाबा एसे एडभान्स गायनायफ्रा नै एसे गोजौ जाबाय ओरैबादि सान्दुंखा ओरैबादि गोलोमदै गसरजोबखाबाय आदा गावबुराना नै दुब्लियानो फुरा माबा ना गुरजालायनायसो जाबाय ने ना गुरजालायबायलै नै बिना सेस माइआ उरायलांजोब्बाय बिना दाख्लै दैबानाजों नै नाया मोनदों नाखौ दे नै ना गुरगासिनो नै खांख्राइ मोनबाय नै खांख्राइ गावबुरानि दुब्लियावलाय खांख्राइआ नै मथा मथि दा दैया बिराद गोथौ हान्थुसिम जाखायो दाबो दैया एखेबारे 1 नं आरो 2 नं बरलादांगुरिनि आदा गावबुरानि बे दुब्लिया ना गुरगासिनो नै नायदो नै नायदो बर' आइजो माहारिफ्रा फुरा माने खोथिया फुनायनि थुमथाम नै दे मा खोथिया बेलाय रन्जित आच्छा खेबाखैलै बे समाव दङ 1 नं बरलादांगुरि नङा होमबा दुब्लियाव आरो ओमफ्राय नोंथांना ओरैनोथ' दाथ' जि अबस्था नुबाय अबस्थायाथ' गाज्रिथार नोंथां बिराद गाज्रि नोंथां बेनो जाहैबाय माने खालामाथि हाजोनिफ्राय फैनाय बै बान्दोगुरुना फैनायथ' बेनो दा जोंनि बे गायखानाय माइ आबादखौ माने दा धंस' खालामफैजोब्बाय आरो आच्छा नोंथांना खै बिगासो जागौमोन टटेल ओरैनो बे दागाव माबा दङमोन आंना 7.5 बिगा आच्छा आरो बै दाग मोनसेयाव 4 बिगा 4 बिगायाबो नस्थ' आरो बे 7.5 बिगा बेबो नस्थ' आरो ना ओमफ्राय माखासे बैहाय दि नुदों बेबो फबदों आरो ना बिसोरो फबजोब्बाय गायखाजोब्बायमोन बिसोरो हाब्रुआथ' अयथासार हाब्रुआथ' दा हान्थुसे जायो बेनोथ' हाब्रुआ हान्थुसे जायो माने सिङाव माइ गोजासै आरो माइ गोजा
डेमेज जाजोब्बाय आरो डेमेज जाजोब्बाय औ दा फबजोब्बाय बियो गायखानायमोन नंगौ दा माने खोथियाबो गैला आरो लामाबो गैला गायफिननो जेबो माने उफाय गैला आरो दा सरकारा दा जोङो माबाफोर मोनसे जुदि उफाय होयोब्ला बेखौनो माने जोङो माने एसे हास्थायनाय थाबाय आरो सरकारनिसिम हास्थायनाय थाबाय आरो ना माबाफोर मोनगोन खोमा होननानै आरो नंगौ बिथाङा एकदम सैथोखौनो बुंदों आंबो माने फैनानै दा नुफैबाय माने फुरा माने खोबला खोबलि आरो ओमफ्राय बुलाबलांनाय गोजा आरो बुस्थुआ गैला बुलाजोब्बाय औ मथा मथि डिसटेन्सआ एसे गोजानानो जायो लामानिफ्राय 1.5-2 किल'मिटारसो जागोन आरो 2 किल'मिटार दुब्लिया मथा मथि 2 किल'मिटार एकदमबारे जों दा गेजेराव दंफैयो आरो बिराद सान्दुं दिनै सान्दुंबाबोथ' दैया नै दाबो बुहुद दंना मथा मथि बुहुद दै दं दाबो दुब्लियाव ओमफ्राय अखा बारा हायोबा देरनायनि चान्स दंबावो नामा अखा बारा हायोबाथ' आरो फुरा देरबावो फुरा देरगोन दाबो माने प्रटेकसन गैयाथ' औ बेखौ जेबो माने होथेनायनि बेबस्था लायाखै आं खोनानायाव औ दा एसे अखा हायोब्लानो देरबोगोन फुरा देरगोन आरो देरगोन गाबोननो माने रिलिफआव थाफिननो गोनां जागोन आरो रायजो राजाफ्रा आदसा अभार माने अखा बुरजाबानो आरो ना होमबाथ' दा एकदम रिक्सआव दङ दाबो माने गिनांगौ आरो ना होमबा दाबो गिनांगौ औ नंगौ दाबो फैगासिनो नै दैयानो गुबुंलेसो बिदि आरो बिथांमोना जाहैबाय गासिबो बे 1 नं बर' लादांगुरिनि माने प्रग्रेसिभ आबादारि बिथांमोन प्रग्रेसिभ फार्मार गोजा आरो बिथांमोना जों दायो जयैनो माने फिल्ड सार्भे खालामगासिनो आरो माने सोरना नस्थ' जादों बेखौ नायदों आरो औ बिराद गोथौ हाबखायो माथो दुब्लियाव नायनो हागोन नोंथांमोना नै बेबायदि अबस्था आरो बे एकदमबारे सुलासे फ्लटआ गैथारला एखेबारे माइ गायजोबखाबायमोन आरो सालि माइ नैबे दुब्लिया जाहैबाय एकदम खालि माने बेयो दै अफारनि थाखाय माने गायनो हाथ'वाखैमोन जाहैदों ना दैया अफारथारमोन ने आदै ओमफ्रायनो आंनि बैयो बै गयबारि नुहुरनाया औ इसिं जानजिसे दं दाबो जानजिसे दा गैला रानबाय बेबायदि गायनो हाथ'वाखै होनबा ने आदैया आदसा खोथिया फुजेनदों औ नायदो नोंथांमोन मथा मथि गायनाया एबार माने बुहुद लेट जाबाय होनना बुंजायो बिथांमोनाथ' जोबोद एडभान्स मावोमोन आबादखौ प्रथम समावथ' दैनि बिराद प्रब्लेममोन माने दैयानो गैयामोन फार्स्ट टाइमाव ओमफ्राय जेब्लानाखि बाना जायो अभार जानानै दैया माने बिराद गोबाव जमा जादोंमोन ने ओरै जमा ने दा नै दा खोथिया फुबाय ओमफ्राय गायसिगोन आरो बेहाय गायनो हानाय अबस्था जाफिनबाय आरो